CMAAA মুখ্যমন্ত্ৰীৰ আত্মনিৰ্ভৰ অসম আঁচনি এই আঁচনিখন কেতিয়াৰ পৰা আৰম্ভ হ'ব যাৰ জৰিয়তে ৭৫,০০০ যুৱকে ২ লাখ টকাকৈ আত্মসংস্থাপনৰ সুবিধা পাব আৰু প্ৰথম কিস্তিত ১ লাখ টকা লাভ কৰিব। इन्ट्र'आवहाय सुंद'हायनो आङो क्लिप सोलांखादों निस्सय नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखाबाय आरो भिडिअ'आ माबे टपिकनि सायावहाय जागोन मिथिनो मोनखादों। थ' बिदिब्ला गोलाव खालामा जागायलांदिनि जोङो बयबो नेनानै दङ आरो गोबांफोरानो इन्टारभिउ होदोंमोन जानांगौ निस्सय ना जितुनिखि जोङो CMAAA CM लन होननानै बुङोब्ला जोङो मिथिनो मोनो बे CM लननि 2 लाख रांखौ जोङो मोननो थांगासिनो दङ बा खायफाना बेबायदिनो 5 लाखसिमबो दंमोन जानांगौ निस्सय जोङो दा जियानो हक फार्स्ट इनस्टलमेन्टआवहाय 1 लाखखौ मोनगोन ना दा जोंहा बेवहाय प्रजेक्टआ एसे आलदा दंलायोमोन आरोना दा जियानो हक गोबांफ्रानो एप्लाइ खालामदों जानांगौ निस्सय आरो जोङो दा बे इन्ट्र'आवहाय आङो एसे क्लिप एड खालामनानै होदों क्लिप्सखौहाय थ' मामाया बेवहाय फोसावनानै होलांखाबाय जितु फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि 6 तारिखनिफ्राय लानानै 15 तारिखनि भितोरावहाय मामाया फोजोबहैगोन बे हाबाफारिखौहाय दा बेवहाय सोर इलिजिबल जागोन जोङो माबोरै नायगोन आरो माबोरै चेक खालामगोन दा जोङो माबोरै मिथिनो हागोन सोर इलिजिबल जाखो थ' जोङो चेक खालामनानै नायनो हायो एसे स्टेटासफोरखौहाय जोङो बेखौ चेक खालामनानै जोङो अनुमान खालामनो हायोबा जोङो मिथिनो मोनो आरोना जोंहा बेवहाय इन्टारभिउआ कमप्लिटेड जानांगोन आरो लोगोसे जोंहा बेवहाय मोनसे बुस्थु जोङो आपडेट जानायखौ नुनो मोनदों बेनो जाबाय सिभिल स्कर जुदि सिभिला मोजां थायोब्ला बेवहाय मोननायनि एसे चान्स थायो आरो जुदि प्रजेक्टफोराहाय जेबो गन्डगोल गैयाब्ला आरोना दा जों माबोरै चेक खालामगोन थ' एसे वेबसाइटआव हाबैदिनि CMAAA खौ जोङो लगइन खालामनांगोन बिनिफ्राय जोङो लगइनआव थांबाय लगइनआव थाङोब्ला जोंहा बेयो एसे लडिं लादों दे आंनियाव वेबसाइटआ बेबायदि गेवबायनै आरो बेवहाय 2.0 नि एप्लिकेशन फर चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अभियान 2.0 दा जोङो बेवहाय नैबायदि CMAAA/APPL 2025 बेबायदि जोङो बेवहाय नुनो मोनो थ' बेवहाय जोङो क्लिक खालामनि मा देखायो फैबाय आरोना जोङो गाहायथिं स्क्रल डाउन खालामनि मा दिन्थियो बेवहाय जोङो एसे नायनि गाहायथिं स्क्रल डाउन खालामनाय लोगो जोङो नुनो मोनगोन बिथिंजाय थ' जोंहा बेबायदि नै डकुमेन्ट्सफोरखौ जोङो जेरावनोखि आपल'ड होदोंमोन ना बेबायदि एरो जोङो नुनो मोनखायो आरो गाहायथिंजाय प्रिन्ट अपसन नुनो मोनो थ' जोङो बेवहाय इन्टारभिउ कमप्लिटेड नुनो मोनो आरो बेवहाय सिभिल स्कर जोङो नुनो मोनो बेबायदिनो 647 नाथाय 647आ एसे माने बियो ल' जायो आरोना बियो फिसा जायो क्रेडिट स्कराहाय जोङो 700नि सायाव जुदि थायोब्ला बियो सिभिल स्करा एसे मोजां जायो आरोना दा जियानो हक जोङो मिथिनो मोनो बेवहाय सिङाव इन्टारभिउआबो कमप्लिटेड जानानै दङ आरो सिभिल स्कराबो ओंखारनानै दङ थ' जोङो एसे मिथिनो मोनो आरोना बेबायदि जुदि सिभिल स्करा बेवहाय मोजां थायोबा इन्टारभिउआबो जुदि कमप्लिट थायोब्ला जोंहा मोननायनि चान्स दं आरोना थ' निस्सय बयबो मिथिनो मोनखाबाय जानांगौ आरो बेबायदिनो जोङो चेक खालामनानै लादो थ' जोङो बे 2 लाख रांखौ मोननो थांगासिनो दङ बा फार्स्ट किस्तियावहाय जोङो बेबायदिनो 1 लाखखौ मोननो थांगासिनो दङ आरोना थ' जोङो नेनानै थानि मोनोना मोना नायनि आरोना थ' गोलाव खालामला गोबां दिन सिगांनिफ्रायनो बे आपडेट्सनि सायावबो आङो भिडिअखौ लाबोबाय थानाय जादोंमोन बेखायनो आङो दिनैहाय फिन खेबसे आरो बे भिडिअखौ लानानै फैबावनाय जाबाय थ' रायजोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय